खुलुमबाय नोंथांमोनखौ गासिखौबो बरायहोनाय जासिहरबाय गुड इभिनिं बयनिसिमबो आं दा एसे माने बाबुजों जिरायखाना दङ आरो बाबुखौ लिरहोगासिनो दङ साइडआव दङ बाबुआ बिनिफ्राय नोंथांमोनाथ' हमनो हाखाबाय दिनै मानि भिडिअ लाबोनाय जागोन दा बाबुखौ आं दसे फोरोंखांनानै हरनि जानायनि थाखाय माने बानायगोन आरो बिनिफ्राय दिनै मा बानायनाय जायो बेखौथ' नोंथांमोना मिथिखाबाय थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै माने चिकेन पुलाव बानायनो सानदों आरो ओरैनो एकदम सिम्पोलै आं बिदि बारा माने पुलावखौ बानायबाय थाया न'आव माने बारा बानायनाय जाया बुहुत खम बिरियानिखौसो आं गेजेर गेजेर बानायो बिनिफ्राय माने बिदिनो मा जानो मा मानो जादों आरो बरजा जोब्बाय जायै जायै बोथोराबो बिनोना बिदि बाहेरफोरावबो बारा थांनाय जायाखै दा बेनिफ्राय सानफ्रोमबो एखे मैगं सबजि माने भिन्दि जिंखा काक्रेल जायै जायै आंगायनाय मोनबाय ओमफ्राय फैबाय आरो बेनिखायनो सानदों ओरैनो माने जोसा माइरंजोंनो माने चिकेन पुलाव बानायना जानोसै सानदों आरो माने एसे सोलायना जानोसै होननानै बानायनोथ' आं रोङा अब्लाबो ओरैनो बानायलांसै आरो ओरैनोथ' माने बेलेगफोरा बुहुत मोजां बानायो बेनिफ्राय बेखौनो नोंथांमोननो ओरैनो माने देखायलांनोसै नोंथांमोना नायनो मोजां मोनोबा नायलांबाय थाबानो जाबाय आरो नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामबानो जाबाय साबस्क्राइब खालामाखैबा खालामना होबानो जाबाय दा बाबुजों दसे थाथ'नि आङो बेनिफ्राय दसे थानानै दायो जागायगोन दायो लोगो मोनगोन बाबुखौ फरायहोखांनायनि उनाव आङो नैबे बेदरखौ सुनानै लाखाबाय आरो बे बेदराव आङो थाव होबाय जानाय थावखौनो होदो बेनिफ्राय नै टमेट' पियाज बानलु थाइनै होनानै संख्रि हालदै होनानै मिक्स खालामनोसै नैबे हाइजेंदो सामब्राम गुफुर देनाय बेनिफ्राय हालदै नै बे गलमरिस इसे आरो जिरा गुन्दै इसेल' बारा होआ होननानै होआखै आङो बेनिफ्राय संख्रिखौ दायो होबावगोन चिकेन मसाला एसे होनोसै दानिया बेफोर गासिखौबो मोजाङैनो मिक्स खालामना लानोसै मिक्स खालामनायनि उनाव आं दानिया बेखौ दसे दोननोसै आरो मेरिनेट जानायनि थाखाय बाहेरावबो दोनजायो नङाब्ला फ्रिजआव सोनानैबो दोनजायो जेरै गोसो नै जोसा माइरं आङो 45 मिनिटसो सोमना दोनदों आरो एफा गोबाव सोमाबाबो जायो आं ओरैनो माने सोमनानै बेखौ दा साफा सुनानै माने दै सर' होदो फ्रिजनिफ्राय आङो दिहुननानै लाबोबाय ओरैनो 20 मिनिटसो दोननाय जादों बारा गोबाव दोनासै ओमफ्राय बेहाय आं थाव होनोसै जानाय थावखौनो होनोसै आं दा एसे थाव होबावनोसै ओरैनो बारा होला थावा दुंबाय ओमफ्राय मिक्स खालामनाय बेदरखौ दसे एरनानै बिदिनो माने दै ओंखारहोनोसै खोबना होनि दै ओंखारहोलांबाय बेदरनिफ्राय नै बिथिंजाय सारायाव आङो रिफाइन थाव लाबाय बेदराव आङो एसे संख्रि होबावनि हालदैखौबो गोसोबा होनो हायो आरो कालारखौनो बेसे माबेसे नांगौ निजिनि सायाव किसमिस एवखांनि जिरा इलाइसि मोनसे आरो लं तेजपात बेफोरखौथ' एवफ्रामनाया जाबाय दानिया आं माइरंखौ एसे एवना लानोसै बिथिंजाय नायदो नै बेदरा बिराद मोजां मस्ला हाबबाय माने थाव ओंखारबाय माइरंखौ होजासिगोन आरो आं दा बेखौ दसे माने बन्द' खालामना दोनथ'नि दानि नै किसमिस एवफ्रामना लानायखौ होबाय आङो ओमफ्राय दसे ओरैनो एरनोसै दसे एरनानैनो बेखौ आङो माने बेदराव होसिगोन आरो संसिगोन नैबे बेदराव माने बे कुकारावनो संगोन नालाय आङो बे कुकाराव नैबे माइरंखौ होनोसै बेदरदो माइरंदो बिराद मोजाङैनो मिक्स खालामबाय आङो मिक्स खालामनायखौ बिदि देखायलायासै दानिया दै होनोसै आङो दैखौ ग्रोब होबानो जायो माने जोसा माइरङाथ' गुरै नालाय बे बांद्राय दै होयोब्ला माने जोंनिया गेफे जानो नागिरो दानिया आङो नै घि होबाय 1.5 सामुस घि होनाय जादों आरो ओरैनोथ' थावा मेरला थांखाबाय ओंखाम संनाय बायदि संबाय दानिया होनबाय दे आंनि संनाया खेब्रैसो गाबहोदो आङो सिटि मारि होदो माने आं दानिया गासैखौबो एरखावजोबना होबाय आरो बिराद मोजां जाखादो स्र' बिदि गेफेथार जायाखै बेनिफ्राय जानो थाखाय जों नै खुरनानै लाबाय मोजांथार जादों आरो जोसा माइरं नालाय मोदोमोबो हेल' जानोसै रेडि जाबाय बिनिफ्राय माबायसा नुखो नोंथांमोना आंनि संनायखौ आरो सोर माबायदि संना जायो कमेन्ट्सआव बुंहरबानो जाबाय
बिनिफ्राय दिनै आं दा बेखिनियाव दोनथ'नोसै आरो गुड नाइट बयनिसिमबो उनाव लोगो मोनलायगोन साननैसो उनाव